थाङै बुरि नायखेंखेंखौ खोनाव बर'नो बंनि লগত थानानै बन गामियाव थानानै आर लामार सालाम जायगा ब्रिज खुरै स्कुल थानानै सोलायराव थाङै माया वाटिफोराव अंगाखाय आमचे नुगुय अखवाय आमचायो ते चांपाहर आश्रम बारियाव खुम वनाव तामनो बागवान अंगाखाय जों खोनाय दङ ताय सायबो मानु जुग जुग सिस्टेम सरकार जाय थांखा ताय जों अबावबो खोनाखा बरं मनुष्यरक बुरिया फानो बुफां लाफां फानो बुदु पारि रंनाय हनै दिनै आ बर'रक आसुं बसर मन्त्रि जाय थांमोननि आंल' आसुं बसर एडसि हापाङो आसुं थांमोननि आंल' आसुं बसर स्टेट एसेम्बली ओवर सरकार जाय थांमोननि आंल' ताबुं जरा बरक कायसे सामुं बोतां खाय प्लान थांनाया ताफोराव आबा आं दिनै सामानि नरक पुइतो ताना नांगिया ताय नरक साना नांगिया जे अबाहाय जे कक साखायनो प्रुफ इभिडेन्स ओंनि माया हनै नरक साक साक गुरि नायनाय दि और कामि आमचाय नरक थाङै नायनाय दि दिनै तामोन दिब्ला बुंखा आबोन बागै आं दिनै साना बुसुगौ যে সরকার 25 বছর চাই থানায় বড় ছাও আমরা গরিবের সরকার গরিব থাকলে সরকার থাকবো অবাহাই খাইন প্রতি বিশ্ব প্রতি বছর গুরুই সালামাং গরিব সালামাং বড় 3 বছর সরকার চালাঙ্কা যিনি বুম বাররংনি তমু সামু তিনি অবাহাইকে গরুমু তাই কমাও तामनो होनबा जे बरक दफानो बन उखलुक रुथारि तना होनगा गाखाय आ दफारनि इकोनॉमिक रां पुसा कम खायै बाहायके सेगमानानि आ लामा बरक नुतुगु ठीक आबा हायके दो जिन बरकनो चाकरि रिया काहाता परिरिया आबा हाय खलायै बरक सुनो दमसर खायलांका तामनो बागै होनगाय जे जागावो नों 100 टाका माना दङ आ जागावनो खक्सा रांगा बर बानिवै बन उखलुक नरन किमलका तिनी सिख्लारक तिनी बुरिरक तिनी बुहरक खासिका ताय जों बरक बाय ताय थखम जागलिया स्वयं बुबाग्रा फायै अखरका तिनी दफाना फेवना बागै आबन बागैनो ताफोरो तिनी बुबाग्रा ताबसा তিনি 12 तारिख जों जे आरो जनसभा खायना होनै होमाने आबाद जों आ जागा रेलिबो खायला जों जतन कामि आमतनि थालायै आगरतला सनामफोरै जों डाइरेक्ट जों आश्रमर फिलो हाबनाय जों केबोनो कमिउनिटिनि एगेन्स्ट होया जों केबोनो थानोबो जों केबोनो दाबि खाया जों सुदु जोंनि थामसानि मानोना बुंना बागै दिल्लीनि मिनिस्टार दिल्लीनि गभर्नमेन्ट दिल्लीनि सरकार बुंना बागै जे जों तिप्रासाराव थानसा जों तिप्रासाराव ताय अरे परे उलिया जों तिप्रासाराव ताय केबो थमम जागलिया होनै जों একটা प्रमाण प्रुफ बुंनानै बागै जों 12 तारिखनि मिशन 12 तारिख जों जतन पालखाय फायै जतन थानसाखा खायै जों आगिनि सिरि सिरि तमसाबो जों गुरु मानखाय जों जे जोंनि दाबि सान दङनि जोंनि ग्रेटार डिपार्टमेन्ट जों दिनै होनसा दङनि आबो जों सियर जेसेखौ मानो जों मानाय आबो माया थांलां आबो बागैनो दिनै बाक्सा साव जत बरनो बुदुइ नायखा दय चादे गाय दय पन चाय नायखा के तारो चुनो जों दुइ चारे बोसारा कुंगुर जागो दि साव ताखुरो तिप्रा मथा जे बुबाग्रानि लिडारशिप जों केमनो दय बहादिया जों केमनो आ दय जाथनि जों दुइ चाय बोसारा बुंगिया जों ताबसा जत तिप्रा सारक यगनानि होनि गाकाय जों कायसारना नगा ताबा थानसा जों आबोनि बागैनो जों केबोनो जे साया ननो चाकरि रोंनाय ननो रेगा रोंनाय ननो फोथों बांनाय ननो चाकरि रोंनाय ननो केबिनेट टिचार रोंनाय होनो आबा हायके जों केबोनो साया ताबरो
nor jotono saimano jeng tamosa jeng jini ha seni najamani ahano jeng kipil manane bagise jeng saung abon bagino joto borok dofaro tiprasaro jeng par khai phaye jeng jini je man thai jeng abon mas santai jeng abon mana bagai se jini coba abon bagin ajaga joto tiprasa tongnaro arak kesang berta hande kufur berta hande kesang berta hande jeng joto par khai phaye jini je diman jini je man thai jeng mana bagise adinor dor phaidi তাই আবা হেকেন কান্না চরগো লর বাহেকে সাকসাক খাবলাংনানি বাহেকে খানসাকা তলনানি আমনর সিটে গলায়ু আগে जों नुगौ जे सिपिएम रक शिक्षा आंदोलन हने पर खाइका हने साउ तेने जों नुगौ ताबरक आ जरा पज क्लास 8 जरा परीक्षा गनो चाकरी रजागो चाकरी नाउ क्लास 10 फेल खाखबो चाकरी रजागो चाकरी नाउ ताबन बागा जरा चाकरी रजाक जोंनो कायसानो उद्देश्य आ उद्देश्य गेताबो चिनि तिप्रासारनो पुसुक साका पुसुक बेरबो आसुनानै सुजुग गैया आबोनो बागैनो चिनि बररो आ जरगो केबिनेट टीचार खायो मास्टर चाकरी खायो सिनियर बेसिक प्राइमारी स्कुल चिनि जों खालायमा दङ जे जरो चिनि ताखुरो बुखुरो खा सिका जे आं क्लास 10 बायताय तंलिया क्लास 11 बायताय तंलिया इंडिया बायताय तंलिया एमए बायताय तंलिया पीएचडी बायताय तंलिया हने जब खनते खायफोर खायनो बरगा फरगानो जोंनो चाकरी रिया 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 खायमा चिन बरनो आबो आहेके सुगुरबि तंखा तामनो बागै नना जरो चाकरी खानखाय नों कुचुक बेरमा कायमानाय कुचुक बेरमा काखांखाय हा बांनानै चाकरी लनानै बुम सेनानै निजेनि हुकुम रुनानै होनो हिंखाखोनो नों कुचुक बेरामो आसु फाखासिम सैमानो